हादरनि राजथावनि दिल्लीआव 1957 इं मायथाइनि 22 जानुवारियाव प्रसेनजित ब्रह्मनि दैदेननायाव बागुरुम्बा मोसाना देरहासार जानो हानाय गोजोनग्लाय आफादनि सासे मोसाखावरि बिथांनि मुङानो जाबाय नयश्री ब्रह्म। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा गा-2थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बिथांखौ दुंब्रुदै बरायदों। बे मोसानाय समखौथ' जोंनि दिनाव ज' जुलुमैसो मोसाहोयो नालाय जोङो बिनि आगय भुपेन हाजरिकाजों प्रतिमा पान्डेजों माहुत बन्दुरि फिल्म थिखांफैदों, डकुमेन्टारि फिल्म थिखांफैदों। जों बहायबो बैसागु जानाय दङ आरो माहुत बन्दुरियावबो डकुमेन्टारियावबो। ओमफ्राय बेबायदि मोसानायनि उनावसो जोङो एसे देरनानै जोंखौ दिल्लीनि पार्लामेन्टनि एफा गुवार स्टेज नालाय मानसि बुरजा नांथारगौ आरो मानसि बुरजा नांगौ हिसाबै जोंखौ होलांफालाबायथारबाय फोरोंनानै आरो। ओमफ्राय बे गार्लस हस्टेलाव थाग्राफोरखौबो बे रुपबतीमोन, दमनथिमोन बिसोरखौबो, ओमफ्राय आब'लखामोन, बिराद बुरजा दं आरो। ओमफ्राय बिदिनो आं सोरखौबा माने गोसोआव गैलायलायबावला। आंनो उन्दैसिनथारमोन बे सम। बै ग्रुपआव नोंनो उन्दैसिनमोन? औ, आंनो उन्दैसिनमोन। अब्ला नों मा फरायखोमोन बै समाव? आं लेखाखौनो रोङा, फरायनो मोनाखै आबौ। आंखौ फरायनो मोनैखौनो आदा प्रसेना आङो बिमा बिफा गैयै मावरियासो, ओमफ्राय बाहागिनाव थानाय। ओमफ्राय आदा प्रसेना बिराद अनोमोन। नोंखौ जाम्बिखाय सियान खालायनोसो लांनो नागिरदोंमोन, खारखुमाबाय थायो होननानै बुनो निगिरफ्लालायोमोन आदा प्रसेना। नोंनि गामिया दायो बहा? फाथारमारियावनो। जन्मआ फाथारमारि आरो दाबो फाथारमारियावनो आङो। गथ'फ्रा दा साबेसे दङ? आंनि गथ'फ्राथ' हौवासा 2 ओमफ्राय हिनजावसा 3। हिनजावसाफ्राबो हाबा जाजोब्बाय आरो हौवासाफ्रा उन्दैसिना दं आरो दा हाबा लाथ'वाखै। जेब्ला बै समाव नोंसोरो मोसानो थांदोंमोन, अब्ला नोंसोरो साबेसेमोन? नोंसोरो साबेसेमोन मोसाहैनो थांग्राफ्रा बै समाव? जों बे बागुरुम्बा मोसानायनि प्राइज मोनबोबा जोंना हिनजावफ्रानो 22 जनमोन आरो हौवाफोर सेरजा दामग्राफ्रा सनागुरिनि आदा बिरेन, ओमफ्राय सिम्बरगावनि आदा हरबिलास, बिसोरो आरो जोंनि लागोनि माबा आब'नि फिसाफोर बे लाथिख'नि बिफा मण्डलमोन सिफुं दामनाय। गासै हौवाफ्रानो 20 जनसो दंमोन, बुरजाथारमोन। नोंसोर थांनायाव माजों थाङामोन दिल्लीसिम बै समाव? जोंथ' गुवाहाटियाव रिजार्भेसन खालायो नालाय, लांग्राफ्रासो लाङो, जों मिथिथारा, गाखोग्राल' जोङो। सोरनि दैदेननायाव थाङामोन नोंसोर बै समाव? बै समावथ' ओरैनो गामिनि बे ख्रिस्टि पार्टि खुलिनाय ग्रुप लिडार आदाया जगेन ब्रह्म, ओमफ्राय बेनि बाहेरायाव लांनायनि ग्रुप लिडारा आदा प्रसेनजित। जगेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननायावनो थांनो मोनदों नोंसोर? औ, ओमफ्राय माबाया दिल्लीसिम माबाया प्रसेनजित ब्रह्म, ओमफ्राय डाइरेक्टरा बे पाब्लिसिटि डाइरेक्टरा रुद्र बरुवामोन, शिलंआवसोमोन ना आग्ला राजधानिया। औ, ओमफ्राय बिदिनो थांबाय। थांनानै जोङो बे गारि फिसाजों गुवाहाटिनिफ्राय थांनानै लखनौआव ओंखारना हरसे सानसे थालायहैयो, नेहैयो। ओमफ्राय बहायनो जोंखौ गिदिं गिदिं नायो। नेपालि, जोंथ' जेबो रोङा, हिन्दीबो रोङा, नेपालि, ओमफ्राय गार', माबा नागा, लुसाइ, खासि मा होनलाबायो। थेवबो बर'खौ सिनाया। बर'खौ सिनाया? बै समाव गिलुं गिलुंमोन? गिलुंखौथ' जों गिलुं मोनाखै, मानसि बुरजा थांनाय आरो उनावथ' देरहानानै जोंखौ बिराद अनदोंसो। ओमफ्राय सोर मा लानो फैसा थाखा होनायखौ जों मानो होदोंसो नंदों। मिथियाखैमोन बै समाव? मिन्थिया, देरहानायखौ मिन्थिया जोङो, फैनानैसो मिन्थिबाय पेपाराव ओंखारनाय देरहादों बेबायदि आरो। ओमफ्राय बे दाख्लै फटक साफायना लाबोदों बिसोरो जोंनि प्राइज मोननायखौ। ओमफ्राय दाना
जवाहरलाल नेहरु प्रधान मन्त्रि औ प्राइम मिनिस्टारा जवाहरलाल नेहरुमोन औ ओमफ्राय माबाया डक्टर राजेन्द्र प्रसादबो दंमोन औ ओमफ्राय इन्दिरा गान्धी दंमोन इन्दिरा गान्धीया जोंजों बे केम्पआव ओंखामखौ माबायदि जाहोदों जाफालायहैयोमोन ओमफ्राय मानसिया पाउदारजों दुगैदोंना हाद्रिजों दुगैयो जों मिथिया गुफुरानो अन गुन्दै बायदि ओमफ्राय जोङो जुथाबो मोनगाना ओमफ्राय जेबो गैया जोंहाथ' ओमफ्राय माबाया मा होनो राजिब गान्धीमोन सन्जय गान्धीमोन बिसोर जोंखौ खारदाव खारदाव फट' साफायलाबायदों बे प्राइज होनाय समाव गावसिनि थानाय समाव बेनिफ्राय बेबायदि जानानै आरो जोङो बिदि देरहानानै फैखांनानै आरो दिल्लीयावनो आरो मोजां माबा मोनहैबावदों जोङो स्कप मोनहैबावदों बे आरपिएफफ्रा जोंखौ 6 जन बर' हिनजावफोरखौ लांदों बर' गोजालायो बे आरपिएफफ्रा बिसोरो माबायाव दासो जालुबारि जादों गोदो जों थांनाय समाव मालिगावसो हेड अफिसा ओमफ्राय बे मालिगावआव जोंखौ बिराद आदा माससो पेरेड गेलेनाय फोरोंनानै लांदों ओमफ्राय पेरेड गेलेनाय फोरोंनानै लांनानै दिल्लीयाव बेहायबो आङो भारत माता जानो मोन्दों आबौ माने जोङो कारेन्टखौनो मिन्थिया नालाय गियोमोन गाबगुलायनाय आङो गाखोनोबो हाया गोजौथार ओमफ्राय रायदोंजों मेप खालायनाय ओमफ्राय गेजेराव थानानै त्रिसुल रायदोंनि ओमफ्राय हमनानै ओरै आगदाथिं आसिरबाद ओरै होबाय था बिराद गोजोननाय मोनदों आबै बै समाव गोजोना गिदोंसो दख'ना गोजा गानबाय ओमफ्राय जोंनाथ' गोदो खानाय जि बुरजा ओमफ्राय साखा फारा खाबाय गोदोथ' बिदि आर'नाइ गैया जोंना जोमग्रा गिदिर गिदिरखौनो जि मोजां ओमफ्राय चन्द्रहालासो गानोना गोदो आरो बिदिनो फुलखुरि ओमफ्राय दाना भारत माता जादों आरो दा बे भारत माता जानायनि फटकफोरखौ जों फटकखौनो देखायनो लाजियोमोन गोदो जों लाबोआखै आरो दा थानो हागौ हजों मिउजियामफ्राव औ थानो हागौ दा बेसेबां बैसो जाखाबाय आंनाथ' 80सोआवनो थांबाय दां 86 80 औ बिदिनो थांसिगोन आं बुरजानो जाबाय आङो ओमफ्राय आरो लखनौआव फिल्म ससाइटिया लांफैबावदों जोंखौ जोंनि बे भाटारमारिनिफ्राय लांफैदों लांफैनानै ओमफ्राय मा नाममोन नोंसिनि भाटारमारिनि मोसाग्रा हान्जाया बै गोजोनग्लाय आफाद गोजोनग्लाय आफाद गोजोनग्लाय आफादमोन ओमफ्राय बे फिल्म ससाइटि लांफैनाया जोंखौ लखनौआव फुरा आदा मास दोनैजों MLA हस्टेलाव ओमफ्राय जोङो गाखोनानै आन्दायग्राखाय बे दरखंआव खामखौ सैनानै दोनो नङाबा आन्दायो जे औ ओमफ्राय लखनौनिफ्राय आरो पाटनायाव आदा मास दोनैदों पाटनायाव रबीन्द्र भबनाव दोनैदों ओमफ्राय बेनिफ्राय आरो पाटनानिफ्राय दानि बे टिभिफ्राव नुयो जे नरकासुर घाट बिमा गंगा दैनि माबायाव बे गंगा दै नरकासुर घाटनिफ्राय गाखोनानै 4 घन्टा माबायाव सनपुर दाबो सनपुराव अक्ट'बराव मेला गिदिर जायो मैदेर फानलायो बहाय लांदों आरो ओमफ्राय फैबाय जोङो बिनिफ्राय बेबायदि जादों